ओमफ्राय नैबाव दं नै बेना गिदिरथार माथो दानि मोसानायफ्रा एकदम बारथिं बारथिं गुलाबायो बेखौथ' बुरजा फानबाय नोंसोर थगाय दसेबाबो गेसावखौ सिङावसो एसे फानहरबाय नंबा नै मालिकआ मिथियानो खुलुमबाय नोंथांमोनखौ आं नै दिनै मोनसे गोदान भिडिअ फरायलायबाय आं दिनै नै नोलोबारि हाथाइखौ जोंहा मंगलबारा जायो आरोना बेयाव नोंथांमोनखौ एसे हाथाइखौ देखायनो होननानै ओरै फैनाय जाबाय एकदम माबायदि जायो दिनै हाथाइखौ नायनो फैनाय फासेनो माने एसे नोंथांमोननोबो देखायनो होननानै फैनाय जाबाय आरोना नोंथांमोनाबो नायलायबाय थादो आं देखायलांबाय थानोसै दिनै जोंनि नोलोबारिनि मंगलबार हाथाइया माबायदि नायलांबाय जाबाय दुचालो नै बिथिं जोंनि पारमानेन्ट दखान आरोना ओमफ्राय नै बिथिंजाय फार्स्ट हाबजेनगोन नैबे हाथायाव हाबजेननाय लोगो लोगो नै बेबायदि नुगोन आरोना गथ'फोरनि गेलेग्रा बायदिसिना फुथुला itu gimana ektat Malik? 20 taka. $3.50. Upah di sini na? Apa? Aja ni borong hijau mereka pandang ada. Apa apa dah? Mereka apa dah? Hasil ni nani mereka malah. Ya. Hari ini pergasi ke permanen dukan kita ada. क्या है बताओ दिखाओ पूछो कितना पूछो तरबुज नोलै नै वाव थाइजौबो फानफ्लायदों माथो हाथाया नैफोर माने जिरायफैदों दै हाथायखौ देखायनोसै एसे रायजोफोरनो बैसागुनि माथो जेबो लायाखिनो नै बेवहाय लहा लहि दखाना हाथायनि एसे सिगाङाव फैदों आरोना ओरै जायगा गैयाना थांनो ओमफ्राय नै जोंहा जाहाबे आबैया एसे देखायबाय आं बेखौ फट'खौ ओंखायनोसैनो माबोरै माथो सान्दुं गोसाथार फैहरदो होनबालाय मोनसे जालांसै नै ओरैजाय लहा लहि दखान मालिक কেনেকুৱা আমাৰ মালিকটো ইয়াত বহি আছে ओमफ्राय ओरैजाय नै दंफां बायदिसिनानि माबा आरोना नार्सारि दखान हिर' टु किल' আছে হে জ্বলাই চাওকচোন একবাৰ নজ্বলে হে নতুনকৈ নজ্বলে नै টেম্পरारि मालफ्रा लाइन लाइन सेन्डाल दखान ओरैहाय मेथाइ दखान ओरै जुलाफि दखान लाइन लाइन फुजा बायदि बा Takur, angsa? Oh, nih berlayan dan sudah bagi metai dukan kejar na, metai an dukanan berat berat tu. Nih mulai dukan, paling metai dukan, lain babre, paling kapur dukan. Berani hati aja jadi orang ibu muji mesti dukan nubuat na. Malik কেনেকুৱা এইবিলাক কেনেকুৱা একটাত তিনটা ললে কিমান এখানে আর না দাম আমরা নিয়ে যায় প্লাস্টিক বাল্টিং পাবো নাকি বাল্টিং হুরু ইমান ডাঙৰ নালাগে ডাঙৰ নালাগে হুরু অলপ ইয়াতকৈ হুরু নাই এই যোৱা মঙ্গলবাৰো পোৱা নাই আপুনি একটাই আছে নেকি এনেকুৱা এইফালে চাই ল'ম ओरैजाय गस्ला दखाननि गोजा दं आरोना ओमफ्राय बिथिं खनसे प्लास्टिकनि बुस्थु नागिरगोरनाय दं खनसे नैबे दखानाव मोनगोन ना मोना नैबेयाव नैबे बाल्थिंनिखौ नायदों आरोना बिराद गिदिरथार माथो एसे फिसासो नांगौमोन आंनो आयु बायगोनसो नामाब्रा অলপ সৰু নাই নেকি মালিক ঐ মালিক বা ছোৱালীবিলাকৰ লগত কথা পাতি শুনি পোৱাই নাই আৰু চাওক কিবা আছে না নাই হুৰু আছে না নাই অলপ হুৰু আছে না নাই অলপ হুৰু বিচাৰিম দেই মাইলে माइरं बिदि खावखांखा दा इथिं बेराय बन्द' खनसे बेखौ सिनायोना रायजोफोर माबियो
मैदेर खि ना मा होनो गोदो फैसा गिजिजों बायना जाग्रामोन जोङो दाबो दं नै फैसाया एकदम एसे जानाय लांसै आरोना 10 टाका मान दियो मालिक बानायदोसो खायसा माने बहुत বছর আগত एकदम হুরু হুরু কালত খোৱা বস্তু আজি টেষ্টটো কেনেকুৱা চেঞ্জ হৈছে না একেই আছে আমি খাই চাওঁ बहुत पुराना मिठाई तो पुराना मिठाई এইটো 10 টাকা ना ओइ लालायनो बिसोर मोनजाफेराखै ना बेखौ गोदो जों जाग्रामोन बियो बिदिनो फिसालाफ्रा बबाव लेंबोखो नै ओरै नै जोंहा दखानिफ्रा बेरला एसे जाब्बाय नामा जायाखै हाथाय जादों माबा माबि लानो गोसो जादोंमोन लानाय जायाखै माथो एसे गरदों गादों नुदों माथो कफि मैगं लानो सानदोंमोन ओमफ्राय दा दसेनो लाहैनोसै दे एसे माबा मोनो मालिक আমার লরা বেলা কি বিচারি আইছে সব উলাই দে একলিনিয়া फैबाय जोंना दखानिया बेयावनो मा लाबोना फैखैयो जोंना फिसालाफ्रा दाख्लैनिफ्राय रायखांगासिनो बेलाय खेवना खोन्थालाय मा बुस्थु बियो इनार ना आच्छा बेसो बेनो एक्सारसाइज खालामनो थाखाय मोजां आरो इयो स्ट्रेचेबल मोजांथार बेखौनो रायखांगासिनोमोन दाख्लैनिफ्रायनो नाय थांदोब्रा नायलाय नो नायदो बेलेग बेलेग मोनगायनि कालारखौ दिहुनना होदो माबा कालार दङ बे रिबाल' बेलेग बेलेग आच्छा गासिबो एखेयानो गोजा ना गोसोमानो गोजा साइडनि रिबा जोंनि नोलोबारि हाथायाव फैबाथाय नै ओरै दङ आरोना बिनि दखाना एकदम लास्टआव सोनाबथिंजाय औ नोलोबारिनाथ' मिथिजोबखायो एसे गोजाननिफ्राय सोरबाफोर फैयोबा आरोना लकेल मानसिखा बेनिखा जोङो गावनि मानसिफोरखौ एसे हेल्प खालामफैदो ना औ नैथिं लाइन मोनसे दं आरोना एकदम सेन्देलनि गोजा थांनानै देखायनोसै आं खनसे सेन्देलनि लाइनबाबो नै थांनासै थांहांबायथ' ओमफ्राय दखानिफ्राय नै जाबाय नोंना दे औ हिर' हो गया सेन्देल दखानखौ एसे रायजोफोरनो देखायनोसै आं नै बिराद लाइन बिराद गोलाव आरोना हाथाया गोदो एसे फिसामोनबाबो नै दायो बिराद गिदिर जाबाय आरोना ओरै गोदान खोला लाबोनानै एसे गिदिरसिन बानायबाय मानो मालिकनि हल दे ओरैबो जेरैबो नाय माने सेन्देल दखान गोजा आरोना बिराद गोलाव मानसिफ्रा एसे खम जाबाय आरोना दायो माबा नालाय जोंहा मा लाखाथाय नै हाथाया एसे सिंसु जाबाय आरोना जोबहांबाय माने टाइमाबो बारा जायाखैथ' माबा जालांबायथ' 3टा बारबायथ' वाव मा जाबखो मा बुस्थु लै मोबाइल कवर केस कवर क्या लिया है मोबाइल कवर लिए बढ़िया है ना ऐसे है कितना कीमत कितना है 150 रुपीस 150 का सही ठीक दे रहे ओरैजाय खनसे देखायलांसै आरोना ओरै थांनानै आं ओरै देखायलांनानै नै जोंहा बिथाङा मा लाखो साथा इउटुब खुलिदों नामा होखादों नामा आवगोलनिफ्राय होखायो आं जि दखान होयो अबाय मिथियालाय जि दखान होयो सिगांसो हाथायाव नुफेर फैफेरनाय जायाना मिथिया दिनैसो फार्स्ट होनजायो हाथायखौ मोनजाफेरा नामा थुलुंगा राजा आच्छा दे आं दा खुलिगोन सार्च खालामना नायगोन दे जागोन दे हाथ'लाय थ' आं हाथायखौ देखायनो बाबायबाबो बै जोंना लकेल हाथायखौ देखायलांसै आरोना लांदां फादांथिंजाय मैगं फानो जोंना नै बर' हिन्जावफ्रा मा फानो बिराद मोजां फानो नै जाग्रा साहा आं दानि खरसा जाबोखायाबा जागौसोमोन आङो दा जाथ'ला आरोना नेक्स्ट बाराव जानोसै जोंना मैगं दखानफ्रा नै ओरैबो बर' हिन्जावफोरनि दखान गोजा आरोना गासिबो ओरैजाय हारसा जालायबाय बिसोरो माखाय जोंना बर' हिन्जावफ्रा बेसे डेभेलप जाखो मालाय बिजनेस मावनानै जोब्बाय मैगङा जोब्बाय ओरैबो जोब्बाय मैगं इयो नैबे मा मानामुनि ओमफ्राय बेयो बानलु जोब्बायानो आरोना वाव आसोला माथो नै दासो मामा नैबेथ' जियादलनिसो ना फ्रेस मोनलै बुस्थुआ
आं ना गोरान मोनजाथ'वाना नङाबा लांनो हागौमोन आङो बे एल'ना जियाथलनिया जियाथलनि एकदम फ्रेस मालाल ना बे सालानि जाना सोरबा नांगौबा मोनगोन होननानै जियाथल दैमानि एकदम फ्रेस ना आरो बियो सोरबा नांगौ लांफैनो हागोन कन्टेक्ट खालामनो हागोन बुंबानो जाबाय सोरबा नांगौबा आं देखायहरगोन आरो ना बे ना गोरानखौ जुदि लायनोब्ला ना गोरान माने गिदिर गिदिर जायो हांनायसो ओरै लांदां फादां हाथाया नै बिदियासो एसे समायोलै लांदां फादाङासो हेलौ मालिक কেনেকুৱা বজাৰ পাতি কেনেকুৱা চলিছে ভাল চলিছে दा ओरैबो दंजोबो आरोना माला हो बिराद मैगंलै नै मैगङानो जोबाखिसै नामा दिनै जिरायगासिनो दं फानगासिनो दं ना जोब्बाय माथो हाथाया एसे अखा हानायखाय नैबे लांदांनि हाथाया बारा गैया आरोना नै बिथिंजाय एसे देखायनोसै नोंथांमोननो वाव माखौ ओइ नै बेखौ नागिरगासिनो दं नै मानसिया नै माबोरै सोलिदों हाथाया माबोरै सोलिदों आलुआ बारा मोजां फैयाखै दिनै बहुद बुरजा फानबाय नोंसोर थगाय दसेबाबो गेसावखौ सिङावसो एसे फानहरबाय नंबा र' थाथ' लाबोयाखै दखानावसो दं हेलौ आसोलफोर मा नागिरदों नोंसोरलाय जोंना नै नोलोबारिनि लकेल गोजा गासिबो मा लाखो आलु बायदिसिना नोंनिखौ बोरैबा नायफ्रांनाय साबसिन खालामना होदों थिगानो दे गोजोननाय थाबाय नङा होमबा गोजोननाय थाबाय हाथाया जोबाखै नोंसिना दाबो मालाय थांजोब्बाय माथो जोबाखै नै मैगंआ गोबां दंबावोसो नै हा थांदो लासैनो मैगङा र' आं बेरायगासिनो दं नै ओरै मा दं आं मेन दिनैनि दखानाव नोलोबारियाव बेरायफैनायनि मेन जाहोनानो जाबाय नै जोंहा नै बर' हिन्जावफोरनि बैसागुनि लारि लारि एकदम आगर आखाइजों दख'ना गोजा आरो साद्रिबो दं खोमा ना ओमफ्राय नैबावबो लाइन माखौ नांगौ लाफै बासिनानै बैसागुआथ' बारा गोबाव गैला नालाय बिजनेसा माबोरै सोलिदों मोजाङै सोलिदों फैबावनांगौ दं नामा आइटेमफ्रा औ दाथ' एसे थांबाय नालाय आरो गोदान लाबोफिनसैलाय र' बाखिफोरनिखौबो देखायनोसै आं एसे आइटेमफ्रा बेलेग नै ओरैबो मोनसे दं आरो ना माबोरै सोलिदों नोंसिना दखाना नोंसोरबा नांगौबा लांफै नै बाब आगर आखाइजों गोजाथारनाय दखाना ओरैबो लाइन दंजोबो आरो ना मा दखान होनोथाय आंथ' मिथिला सोरबा नुनायफ्रा बुंदो आरो ना नुनायफ्रा मिथिदो आरो ना आंथ' सिनाया दखाननि नामफोरखौ बुंनो रोङा बेबो मोनसे दं आरो ना सामफ्रामबो जिरायोना मंगलबाराव ओमफ्राय बेलेगाव जिरायबावो नामा हाथायबाल' आरो ना दे बिदिबा थाथ' ओमफ्राय नैबाव मोनसे दं बिराद बर'नि दखानिफ्रा बिराद बारायलै इयाव दखान नै माथो आसलसो आंलाय सोरसो सानदों नै बिसिना पारमानेन्ट दखान दंखायोलै नोलोबारियाव ओमफ्राय इयाव हाथायाव जिरायफैदों आरो ना इयाव हिन्जाव दं खोमा ओमफ्राय इयाव हौवा लाबोदो बेसे फैसा खामायोलै बिसोर बाब ओरै हाथायाव हौवा पारमानेन्टआव हिन्जाव ओरै लाइन दंजोबो बिसोरनाबो बाब दख'नाया मा आइटेम नोंसोर मिथिसिगोनलै नोंसोर बुंनो रोंसिगोन ओमफ्राय नैबेयो जाहैबाय जोंहा कट गस्ला ओमफ्राय नैबेयो गथ'फोरनि माबा आरोना ओमफ्राय बिथिंबो दंबावोसो नै ओमफ्राय नैबावबो दं नै बेहा गिदिरथार माथो मा लाखो नोंस्रालाय बैसागोनि दामा बारायदोंना खमायदोंब्रा देग्लायलाय बारायदों दिनै नांगौबाय नै लाइनथार नै मा होनोलै बेफोर दख'नाफोरनि नामफोरखौबा
सोरनोबा नांगौबा बासिनानै लांफैबाय जाबाय देखायजोब्बाय आंनि खनसे दखानखौनो आरो ओरैबो दंबावोसो नै जोंहानि बावबो लाइभ जाबखो फैसा बायदिसो माथो दख'नायानो वाब खासि हाथायनि नै गोदान अ खासि हाथायनो नै गोदान डिजाइन ना माथा देग्लायसो गोदान ओंखारदों नामा इयो बे देग्लायसो गोदान ओंखारदों माथा सोरनोबा नांगौबा बेसेबां बेनालाय प्राइसआ 1100 वा माथा खासि हाथाय ओमफ्राय गोदान दङ नामा गोदान माबा डिजाइननि गोदान डिजाइन नै गलाबा बेखौ मा होनो बेखौ बिबार ब्रेन्ड बा बिबार ब्रेन्ड औ बेनालाय प्राइसआ बेसे बेयो 750ल' अ लानो हागोन खमावनो सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन आरो ना ओमफ्राय बेबो साद्रि दङ नैबेलाय मा साद्रिसो नांगौ ना आर'नाइसो नांगौ बेलाय आर'नाइ औ गोदान डिजाइन ना गोदान डिजाइन बुहुत मानसिफोरखौ लासोनाय नुसोगारदोंलै बेखौ दासान्दि आर'नाइ बियो बड'लेण्ड मा ब्रेन्ड होनो बेखौलाय बड'लेण्ड ब्रेन्ड नङा बे बड'लेण्ड अ नामानो बड'लेण्ड ब्रेन्ड गैया आरो ना ओरै गामसाबो दङ नै आर'नाइ गोनां गामसाबो दङ प्लेनबो दङ ओमफ्राय ओरै बारि बायदि सिराबो दङ आरो ना सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन ओमफ्राय नै जोंहा बिब' ओरै बिगुमै दङ मा नांगौ नै लांफैनो नायनानै सोरनोबा लाइनथार मा साद्रि होनथाय बेखौ मा साद्रि होनो बेखौ आर'नाइ साद्रि ए अ बाथौआव बुंनो रोंलालै मा गोदान ओंखारदों नै गस्ला ओंखारदों आर'नाइनि इन्दिना आयो मासि मोजांलै ओमफ्राय नै बियो प्लेन सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन आरो ना नैबेखौ नोलोबारि हाथायाव मोनो पारमानेन्ट दखान दंखाजोबो बिसोराबो जयरामपुरावबो शुक्रुबारावबो थाङो ओमफ्राय नै बिथिंबो मोनसे दंबावो नै जोंहा माबोरै सोलिदों दखाना तेने नै आसुरित बुस्थुलै गामसाखौबो थनला थनलि बोरै फिक्स बानायना होखोथाय सोनांगौल' थ्रोबनो लबार दंखायो गथ'फोरनि गेदेरफोरनि ओंखाराखै इदि हो दाबायदिनि मोसानायफ्रा बारला बारलिथारना ओंखायनो माने फिक्स बानायबा मोजां आरो ना गोदान आइटेम मा फैदों गैथ'वा ना फैगोनसो आरो ना दे बिदिबा थाथ' हा माबोरै सोलिदों बिजनेसफ्रा दख'ना माबा नङा आरो ना आंना लाफायोसो बबाव दं बोरायालाय दाबायदियावलाय हा फानबारियावनो दं थाखायानो थाखालै मालाय बोरायाबो दरमाहा हिनजावाबो दरमाहा र' दै बिदिबा मावनांगौ ओरैनो थास्लायलाय ना ओरै हारसाफोरनि गोजालै बिराद दं बिसिनाबो दखाना आं एसे बेदरबो गोदाग्राफोरखौ बिथांमोनखौ देखायनो र' ओइ जोंना बेदर गोदाग्रा बिथांमोना माबोरै सोलिदों बिजनेसा देलाय माथो जोबजोब्बाय माथो बेदरानो गैला बिराद सालुबाखै मासेखौनो ओरैबो फानो ओरैबो फायखारिफोरजों हायालै मासेखौनो जेरावबो फानो बिसोरो ओरै दरसे ओरैनो हरबाथ' लांगौ हरा नोंसोरो नोंसिनाबोथ' नै बिनिसो खावसेयानो मिलायदे मिथिखाथारो आं बिसोरखौ ओमफ्राय नैजाय दख'ना थाबोनानै नैजाय गस्ला लंपेन्टनि दखान आरो ना हाथाय बिराद गिदिर जाबाय ओमफ्राय दा मानसि गैया माने नै खालि जाहांबाय आरो ना मोनाहांबाय नालाय बोनथ'वाखै बिसोरो गोदान फैयोबालै बेफारिफ्रा आवगोलसो सिनाखि दंसोगारोमोन आङो मा सुजाखोब्रा गामसाया बोखोना होब्रा আমি এইটো আমার মালিকটো সেইটোৱে আমি চাইছো তাৰ আমি পকৰে আছে এতিয়া ভালকে চিলাই দিবি দেই মালিক কিমান 34 খাই দি দে পেটটো একদম ফুলি আছে আজিকালি বেপাৰী
ओरै नै खुन्दुं दखान आरो ना इयो वाव खुन्दुङा अयथासार दंखायो नै हाजो बायदि बायदेव हल हा मालिक কেনেকুৱা আমাৰতো সদায় ভাল रायज्लायनो बाथ'बायलै आङो देखायफैल' थानोसै एसे रायज्लायबावनो नैबो गोदान गोदान दखान दंमोन आरोना थिग लामानि नैबे माबाथिं हाथाइनि लामाथिं नै बिदि दङ आरोना बिदि थाबा एसे समायो हाथाइया टेम्परारि गासिबो स्टेन्ड दंखाजोबो फ्रेमाव होयै होयै फानदों आरो लामा लाइन लाइननि नोलोबारियाव लाम बेरायबायलै दसेनो बेरायजोबनो हायासै अयथासार गुवार जाबायना दाना हाथाया आवगोलनि बायदि माबा नंला फिसा नंला आरोना आवगोलनि फुराना हाथाया नैबे मोनैखौ बोखारजोबनानै नैबे उनथिं लांबाय आरोना नैबे उनथिंसो बिराद गोलाव लांबाय ओइथिंजाय थाबायखौनो हाला दाना गोदान गोदान जाजोब्बाय दखानफ्राव बांजोब्बाय नालाय एकदम बेरायबाबो बेरायख'नो हाला आरोना ओमफ्राय आं हाथायाव दानि माखासे दख'ना बेफारिफोरनिखौ देखायफैदोंमोन आरोना ओमफ्राय माखासे पारमानेन्ट दखान दं बेखौ पारमानेन्ट दखान माने गासैबो देखायजोब्बाय आं खनसेयावनो माने सानफ्रामबो बेरायबाय थानो सम गैया नालाय खनसेयावनो सानसेयावनो देखायखानोसै आं गासैबो देखायखानोसै नङाबा सोरखौबा देखायोबा दुखु मोनलायगोन नङा नालाय बिथांमोनहा ओंखायनो माने बयखौबो खनसे देखायखानोसै बेयावनो मा मा लाखो नोंस्रा बे खोन्थादोब्रा एसे दख'ना गोदान गस्ला गोदान लाबाय जोङो मागोनि बैसागोनि नै दा माबा बिउटि पार्लारनि रानि खालामबाय आरो जेनेबा रायजोफोरखौ सिख्लाफोरखौ लाइन नै गोदान आइटेमनि खोन्थादोब्रा एसे लांफैनो गोसो जानायनि मानसिफ्रा गोदान आइटेमालाय दा बैसागुआव फैथ'वाखै ओमफ्राय नैयाव साद्रि दं आरोना नै बिदि साद्रिखौ लासोगारो मानसिफ्रा मोसानायाव ओमफ्राय नैबे इन्दिनि खोमा ना नै जोंहाबो मा लांफैयो हिर'साराबो आं माबा नायनो फैदों जेबो बायथ'आ बैसागुनि नायनानै खोन्था ओमफ्राय नै सोरनोबा माबा नांगौबा आर'नाइ कट नांगौबा मोनगोन आरोना नैबेयाव आलायना दोनदो नैबेबो दङ ओमफ्राय बेफोर ओरैनो माबानि दा बेफोर बिहारिनि गोजालै बर'नि गैया नै गथ'फोरनि आर'नाइ गस्ला नांगौबा मोनगोन नै बेखौ ओमफ्राय बेखौ मा होनोलै आं दाबो मिथियाखै गस्ला फ्रक दख'नायैनो फ्रक 500 बारा नङानो खमथार लांफैनो हागोन सोरबा नांगौबा ओमफ्राय नैबे बुस्थुखौ आं दहाय हाथायावबो सोंखांबाय खनसे बिसोर गेदेरफोरनिबो लाबोदो एबार दानि मोसानायफ्रा एकदम बारथिं गुलाबायो डिस्टार्ब जायो आरो सेंग्राफ्राथ' दानि सेंग्राफ्रा गामसा गानफेरा नालाय गाननो रोङा माबा बैसागुल' गाननाय जायोना बुजारलाबाय थायो बेनो आरोना गासै दख'ना देखायजोब्बाय आं दिनै सोरनोबा नांगौबा लांफैबानो जाबाय साहा लोंलायगासिनो मालाय हाथायाव आरो टाइमा गैला नालाय कास्टमार गैथ'ला आरोना बयबो थांजोब्बाय दखान हाथायाव जे माने हौवा नुबोदोंमोन जे आं बेयाव दखान मोनसे दंबावो होननाय नै बिसा मोनसे जानाय हिन्जावा बेयाव फानगासिनो बेयावसो बांसिन दं नै बोरायखौ हाथायाव दोनदों गावहा बेयाव जिरायदों आं साहाथायाव थांदोंमोन फैबाय फाननानै देग्लाय मा मा गोदान दं खोन्थालाय देग्लाय मा मा गोदान फैदों देग्लायनि गोदान फैनायाथ' दख'नायालाय बिदिनो बैसागुनियालाय बिदन हिलसो नंगौथ' आरो आर'नाइसो मोनसे डिजाइन गोदान फैदोंमोन दे र' आं खोन्थानि सिङाव थांनो र' बिसोरनि दखाना एकदम नैबे मोखांनिफ्राय नैबे बायदि आरो ना ओमफ्राय नैबाव माबा दङ आर'नाइ नैबे गथ'फोरनि ओमफ्राय नैबेथ' आरो मा होनबावनो आरो बेखौ नायथ'ला ओमफ्राय नै आर'नाइ गोदान देखायोनो माबा गोदान डिजाइननि फैदोंनो नायनानै लादो बयबो लांफै बयबो लांफै बैसागुनि दख'ना गोदाना बेनो गानबाथाय बिराद मोजां नुखागोन खिन्थु बेखौ मोजाङानोथ' आरो डिजाइना नै आर'नाइ गोदानखौ नायनानै लादो देग्लायनि आर'नाइ गोदाना मा नाम बिनि नामा
ओरैनोथ' साराय सारिस'। नङालै नाम नामा नामखौ मिन्थिया ना दा मा नाम नै मालिका मिथिया ना जायखिजाया फैदों आरो गोदान डिजाइन दामाबो खमथारनो 4.5 कालार मोननै होनाय लांफैनो हागोन आरो ना कालार मोननै होनाय ना ओमफ्राय बिनिखौ साबसिन दंबावो मासे बेनिफ्राय साबसिनथ' बेलेग ओरैनो आवगोल लाफैदों बिदि दं आरो ओमफ्राय बियो गोदान डिजाइन आरो बे जाबाय सिम्पोल बयबो लांफै नैबे दख'नाखौ खिन्थु फसायबाय दै ना बिराद मोजां लांफै बयबो बेसे बेसेनि दख'नानि नामालाय 700 दालाय खनसे जोमनानै नालाय सिंगेल माने माबा नङा 700 इयो नोंजों ओरै होनानै लाथ'ला बिसोर समायनायनिसै समायमारलै बिराद समायमारनो बेयो स्रा स्रा ख्रा ख्रा नुखायो 700 लादों बेखौ लादो देग्लायनि गोदाननिखौ बरिया नुखायो नै समायबाय दा देग्लायनि गोदाना बे मोननै आरोना बरिया नुखादों नै लांफैनो हागोन आरोना सोरबा सोरबाफोर हाथाय जानानै जुदि थांनोसैबा नै बेबायदि सम सम लायदों नङा दा बे सम समाव गाखोना थांनो हागोन मेंबाथाय ओमफ्राय बै दख'नाबो दखान मोनसे दङ नै जों गामिनि बेखौ देखायनोसै आं लास्टनो बे मोनसेल'सो दख'ना नोलोबारि नैबे थिनालिनि थिग नैबे साहाथिं आरोना नैबे दखाना नैबेयाव मोनसे थिनालि दङ नैथिं हाबबानो मोनगोन बिनि दखानखौ बिस्राबो हाथायावसो नोंस्राबो हाथायावसो जिरायदोंमोन ना नोंस्राबो हाथायाव नुवासै माथो हाब कास्टमार गिदिर गिदिर दंफैथार माथो मा लागोनलाय कास्टमारफ्रालाय नोंसोरनाव मा गोदान मा दं देलाय खोन्थालाय जोबजोब्बाय ओमफ्राय ओरैनो नामखौ खोन्थाथ' होमबाबो गोदान फैयाखै होनबा नामफ्रा बैसागुनियालाय अबे अबे आं बैसागुनिखौसो देखायगोनलै नैबे गोमो गोमा ना नैबे गोमो गोमा बैसागुनि आरोना झुमखाया गोदान फैदोंमोन नामा आर'नाइबो नांगौबा मोनगोन नै ओमफ्राय आर'नाइ सोरनाबा गोदान गोदान फैथारदों माथो नोंनाव फैयाखै नामा आर'नाइफ्रा नैबेबो आर'नाइ आरोना नै बैसागुनियाथ' नैबेसो नङा होमबा बैसागुनि एसे मोजां नैबे हौवाफोरनि आसै मार ना गामसा आर'नाइ गोनां गामसा माबा आगर गोनां गामसा आरोना नै बेसे बेनालाय प्राइसआलाय बारा नङा 500 थाखा ओमफ्राय बेलेग इन्दिनिफोर फैयाखै गानजायो बेबो इन्दिना दामल'लै खनसे सुबानो सेस जायो आंनाबा बोरैबासो नैबे गथ'फोरनि आरोना नै बिदियानो मोजां जिया बिराद मोजां जेबो जाया माने लावबाबो सुबाबो जेबो जाया साइसा इन्दिनि बायदि गोजाननिफ्राय इन्दि बायदिखौ नुयो आरोना ओमफ्राय नै बिथिंबो दङ सोब बैसागुनि आइटेम गोजा बियो ओमफ्राय सिगाङाव मा दं खोन्थानो मोनसे आं खनसे हिन्जावसा गथ'फोरनि थाखाय नै बेबायदि मोनगोन आरोना नै बिदि सोबनावबो दङ बियो ओमफ्राय नै बे हौवासा गथ'फोरनि थाखाय नैबे गेदेरनि नोंहालाय मा लाखो आइयाबा बोराब मा गाबबासो नै लाजिबायसो माबा बेहा दावहासो नांबाय माबा बिमाजों दाना मा बिदों थान्दा बरफ मा होनो जाखो मा थान्दा बरफ जुदि गोजांनायाव लाजिबाय आं